Sifung da melody. Mama namkı. Kipiak itu. Fan putan kata bumu tanah kenu akai. Salah padura kahika. Danu kibau jika abjung kopa mutina dan basmi tigeneng. Salah muani ba. Sorry friends. जों दिनै भिडिअ बानायनायनि जाहोनानो जाबाय बोली पादराजी Ouch! We have crossed 50k बेफोर गासिबो क्रेडिट्सफोरा नोंथांमोननिनो थैंक यू फॉर योर huge support guys. We love you guys. नोंथांमोन नङाब्ला जों दिनै बेसिम सफैनो हानाय नङामोन. हासुनो गासैबोलाय आंखौ नायथ'दो. Sorry for that silly guy friends. Once again thank you very much. नोंथांमोना जोंखौ जिबायदि सापर्ट खालामलांबाय जों जोबोद गोजोनबाय आरो फिउचारावबो जोंखौ बिब्दिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै जों आसा फारिबाय. Our next target is 100k subscribers. दे आदा इसी खुशी में एक गाना हो जाए. अच्छा चलो गा ही देते हैं. ये रहा मेरा अस्त्र. हाँ 50k subscribers जाबा. दाउखा बेसा गारनानै. Hey sorry for the दाउखा गारां friends. दिनै आं नोंथांमोननो मोननैसो डाउट क्लियार खालामनो लुगैदों. जोंनि गोबां साबस्क्राइबार्सफ्रानो सोंदों जे नोंथाङा गोदान भिडिअ आपल'ड होबाथाय जों मेसेज एबा नटिफिकेशनखौ मानो मोना होननानै. बेनि फिननायखौ चाइलिया होगोन. ओह बोलने का मौका तो दिया बक की दुकान साला. So मानो होनोब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदोंब्लाबो नटिफिकेशन बेल आइकनखौ अल थुनानै लायाखै. बिनि जाहोनावनो गोदान भिडिअ आपल'ड खालामब्लाबो मेसेजखौ मोना. बिनिखायनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखौनो खावलायहरो दि प्लिज नटिफिकेशन बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामनानै ला प्लिज. आरो नोंथांमोननिफ्राय गोबाङानो सोंदों जे मानो कमेडि भिडिअसफोर बानायथाराखै होननानै. गाइस नोंथांमोना सिन्था दा खालाम, कमेडि भिडिअसजों लोगोसे आरो गोबां भिडिअसफोर फैगासिनो दं. बेयावनो मोनसे एनाउन्स खालामनो लुगैबाय जे आंनि मोनसे गोदान एलबाम यानि मिउजिक भिडिअ फैगासिनो दं. बेखौबो नोंथांमोना हाजासे अननाय होगोन होननानै आं मिजिंथिबाय. आरो बयनिख्रुइबो गिदिर कुइसनानो जाबाय नोंथांमोना गिबिनिफ्रायनो सोंबोदों जे प्रिटिया आंनि असे बिनानाव नामा होननानै. गाइस असेथ' नङा, नाथाय असेनिख्रुइ खमबो नङा. We are one of the best brother and sister from the another mother. आरो बयनिख्रुइबो गिदिर ना No? We are the best. We are the best brothers and sisters. We're the best brother and sister from the another mother. From the another mother. Despacito. Oh baby, colabari. Colabari. Muere kami.